आथाबारि ओनसोलनि एनआइए केस नांनानै थानांनाय बारग' एनडिएफबि सन्जय मुसाहारिया एबा दावहा मुसाहारिया गोबाव सम जोबथेसालियाव थानांनानै न' बांफोरखौ नांगौबायदि लुनानै लानो हायैनि जाहोनाव गोबां जेंना जेंसिफोरजों मोगा मोगि जानांगौ गोनां जादोंमोन। थिग बेबायदिनो थांनाय मैया 16 नं निसिमा बियाबनि फाथाबारि बिसिडिसिनि मासिगिरि निमल नार्जारिजों लोगोसे फाथाबारि ओनसोलनि इउपिपिएल प्राइमारिनि बिबानगिरिफोरजों जथायै बारग' एनडिएफबि सन्जय मुसाहारिनो गंसे न' लुनानै हैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बारग' एनडिएफबि सन्जय मुसाहारिया एसेब्लाबो थानो थाखाय आंनि थाखाय मोनसे हेफाजाब जादों होननानै फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै नैबे जोंनि फाटाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि दैथुनपारा गामिनि जा गोबाव सम माने एनआइए केसनि थाखाय माने जेल जानांनाय फंबाय जा सन्जय मुसाहारि, बिथांनि न'खरनि जि अबस्था, जे गाज्रि अबस्थायाव दंमोन। बिथाङा माने गोबाव सम जेल जानांनायनि थाखाय न'खरखौ मोजां जोथोन लानो हायाखैमोन आरो गाव थानो थाखाय न' गैयामोन। दा बिनि थाखायनो जोङो नै दिनै फाटाबारि बिसिडिसि आरो प्राइमारिनि जानानै दा बिथांखौ खौरां लाफैनायजों लोगोसे जों बिथांनो गंसे न' लुनानै होनायनि बेबस्थाखौ लादों। दा नैबे न' लुनानै होनायाव जोंनि माखासे जायफोर बिथांमोना, जेरै उइलियाम बसुमतारी बिथां, लोगोसे दमनिक इस्लारि आरो लोगोसे माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना अनसुंथाइ हरदों। दा बिनि दारै जोङो दिनै बे बिथां सन्जय मुसाहारिनि न'खौ जोङो लुफुंनो आखायाव लादों। दा जायफोर बिथांमोना दिनै बिथांनि जे अबस्थाखौ नुनानै मदद खालायदों, बिथांनिसिम जोङो बिसिडिसि एबा प्राइमारि जानानै हाजासे जों धन्यबाद होदों। गोजोन्थों। मोजां मोनदों। जाय बिथांमोनहा आंनो सहाय होदों, बिथांमोननि थाखाय हाजार हाजार धन्यबाद होयो। बिजामादैया जियाल हमजानानै गोबां खस्थ' जानानै दंमोन। फिसा सासे दङ, बेखौ खांनाय फरायनायाव बे खस्थ' जाना दंमोन। आं हामबाय होनदों, आं मोजां मोनदों आंनि बे न'खरखौ बासायनायनि थाखाय, नायनायनि थाखाय, अननायनि थाखाय। आंहा जेबो गैयामोन। दिनै आं खावलायनायजों लोगोसेनो दिनै अननानै होफैबाय न' गंसे। ओमफ्राय दा बेखौ लुगासिनो दङ। बेनो आंनि बुंनांगौआ। थानो थाखाय बिराद उसुबिदामोन, जानो उसुबिदामोन गोबां। बेबायदिनो बिजामादैया जियाल हमजानानै गोबां खस्थ' जानानै दंमोन। फिसा सासे दङ, बेखौ खांनाय फरायनायाव बे खस्थ' जाना दंमोन। दिनै आंखौ अननानै बेबायदि सहाय खालामनायनि थाखाय हामबाय होनदों।